खुलुमबाय लोगोफोर दैनार्जारि इउटुब चेनेलाव आरोबाव खेनसे बरायबावबाय लोगोफोर दिनै जोङो मर्निं मा सावजानो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर गोजांनायनि थाखाय दिनै मालपुवाखौनो संजानो नागिरबाय लोगोफोर जोङो दिनै मामिखौ बागासिनो मामियाबो 4टायाव सिखारनानै एकदमबारे सिखारनो गथ' गोरलै थाबाथाय उन्दुनो मोना नुदो नों माबायदि उन्दुनो मोना उन्दुनो लुगैबाबो उन्दुनो मोनला मामिया नुदो जा रायलायबाय थागोन सिखारबाथाय रायलायबाय थानोसै बिराद रायलायगोन मालपुवाखौनो संजानोसै लोगोफोर गोजांनायनि थाखाय मैदा खापसे लाबाय गलायलायला मैदा खापसे लाबाय सुजि खापसे लादों रहाय मानि खामाना बिदिनो मामिनि मोजाङै लगायनानै लानोसै दानिया मोजां लगायनानै लाखाबाय दसे खोबनानै दोनथ'नोसै 20 मिनिटमान बेनि उनाव संनोसै खामलायलायबायसो नै दिनैनि लारुआ जाहांबाय नै लोगोफोर गोथाव जागोन ना जाया बेनोसै आरो जानायबासो मिथिसिगोन गोथाव जागोन ना जाया बेयो फिसाया उन्दुलांबाय मालपुवा नालाय आरो मा स्टाइल थाबावनो दानिया मोनखांबाय नै लोगोफोर मालपुवाया मोनखांबाय लाल साहा जानोसै मर्निं गाइखेर गैया साहा लोंनो गाइखेर साहा लोङा लाल साहासो लोङो लाल साहाजों मालपुवाजों जानोसै दानिया जानोसै लोगोफोर साहायाबो दुंबाय मालपुवायाबो मोनबाय